17 बोसोर जे बिपिएफआ सरकार सलायदोंमोन जोंनि पर्बजरा हिसाबै जोबोद गोग्लैसोनाय एरिया बे ओनसोलाव जोङो कुनु डेभेलपमेन्ट जों लामा दालां बान्दो बे रोखोम स्कुल कलेज जों जेबो मोननो हायाखैमोन। जोंनाव गोबां खस्थ'नि गेजेराव जोङो सोलिनो गोनां जायोमोन। जेरै लामानि खोथा जोंनि खना खनला जायगायाव मोजां लामा गैयामोन। बिदिनो सीसी ब्लक बा बिदिनो दालांफोर बे रोखोमनो स्कुल कलेज बेफोर माने टटेलि गैयामोन आरोखि। दिनै जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै गोबां मजबुत जाबाय आरो फैबाय थानाय जेनाखि बिसायख'थि बाहाय निस्सय जोङो पर्बजरा समस्ति हिसाबै जोङो दिनैनि तारिखाव जोङो देरहानायनि लामायाव दङ। थारैनो जों बुंनांगोन जेनाखि जोंनि इउपिपिएल सरकार फैनायनि आगोल जे 17 बोसोर जे बिपिएफआ सरकार सलायदोंमोन जोंनि पर्बजरा हिसाबै जोबोद गोग्लैसोनाय एरिया बे ओनसोलाव जोङो कुनु डेभेलपमेन्ट जों लामा दालां बान्दो बे रोखोम स्कुल कलेज जों जेबो मोननो हायाखैमोन। जोंनाव गोबां खस्थ'नि गेजेराव जोङो सोलिनो गोनां जायोमोन। जेरै लामानि खोथा जोंनि खना खनला जायगायाव मोजां लामा गैयामोन। बिदिनो सीसी ब्लक बा बिदिनो दालांफोर बे रोखोमनो स्कुल कलेज बेफोर माने टटेलि गैयामोन आरोखि। जे लामा सालामानि खोथाखौ बुंनो थाङोबा जोङो माने ओरैबायदि बेकवार्डआव दंमोन जे लोमजानाय साजानाय जोङो जे गारि मटर लानानै जे बबेबा हस्पिटालाव लांगोन बिनि थाखाय जे बाहाय गारि एम्बुलेन्स सोहैगोन माबा मोनसे सारि साखा सोहैगोन बे रोखोम खुनु माने केपासिटियानो गैयामोन आरोखि। दा दिनैनि तारिखाव जोङो जेनाखि 4.5 बोसोर जे इउपिपिएल दोलोआ जे सरकार सलायबाय प्रमद बर'नि दैदेननायाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जोङो नुनो मोनदों लामा दालां बान्दो स्कुल कलेज जेसेबां दङ दिनैनि तारिखाव जागासिनो दङ। जायनि थाखाय दिनै पर्बजरा हिसाबै गोबां मानसिफ्रा जे प्रेक्टिकेलि नुनो मोनदों थारैनो नंगौ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि पर्बजरा ओनसोल हिसाबै गोबां लामा दालां जानो थांगासिनो दङ बा जाबाय अलरेडि। बेखौ नुनानै दिनै पर्बजरानि रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय दं इउपिपिएल दोलोनि सायाव। निस्सय इउपिपिएल दोलोआ थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बियो पर्बजरायाव माने डेभेलपमेन्टनि खामानि मावदों। बेनि थाखाय पर्बजरानि रायजो राजाफ्रा दिनै बिसासाव दं आरो फैबाय थानाय जे बिसायख'थि बाहाय निस्सय जोंखौ रायजो राजाफ्रा माने दले नोगोले जोंखौ हेफाजाब होगोन बेखौ जों आसा खालामनो हायो। बेनो नंगौ जे जोंनि इउपिपिएल दोलोनि जेनाखि प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकार बे सरकारनि माखासे जेनाखि बिथांखिफोर लानानै खामानि मावनाय बेखौ मोजां मोननानै दिनै पर्बजरानि खनला खनला गोबां जायगानिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव जइनिं जागासिनो दङ। बे रोखोम आगोलनिफ्रायनो जइनिं जादों आरो दिनैबो बेहाय 25नि बारा जेनाखि एक्स एनडिएफबिफोर आरो बिपिएफनि माखासे गोख्रों मावथिफोर आरो गुबुन गुबुन दोलोनि बाहाय हयथ' दिनै जइनिं जाफैदों। थारैनो जोंनि पर्बजरा हिसाबै जोङो दिनै इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो मजबुत गोबां बे रोखोम माइन'रिटि सेक्सननिफ्रायबो जइनिं जागासिनो दङ। गुबुन गुबुन पार्टि दोलोनिफ्रायबो जइनिं जागासिनो दङ। बे रोखोम दिनैनि तारिखाव हयथ' बिपिएफ दोलो हिसाबै खमायलांगासिनो दङ। बिथांमोननि जेनाखि गोहो बे हयथ' दिनैनि तारिखाव खमायलांगासिनो दङ। दिनै जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै गोबां मजबुत जाबाय आरो फैबाय थानाय जेनाखि बिसायख'थि बाहाय निस्सय जोङो पर्बजरा समस्ति हिसाबै जोङो दिनैनि तारिखाव जोङो देरहानायनि लामायाव दङ। बे रोखोमनो जोङो इउपिपिएल दल हिसाबै दिनै पर्बजरा हिसाबै मजबुत दङ।